Hi, I'm back with a new video. So the new video on PUBG versus Free Fire. So now actually PUBG ko like PUBG better. Okay, fine. For that reason, ang like particularly ang saja PUBG better manta kay hintang ba like PUBG jeng berat mancha dayo pisa kami nakagasina PUBG jeng berat mancha nokor solegasina PUBG jeng berat mancha popular jabai in 1 year. Okay, that's for that reason PUBG bangsin famous or bangsin better hintang ba. For that reason, okay. आरो फ्री फायर दायो ओंखारगासिनो I will not say like फ्री फायर बो गैया होननानै बाट सानै साथाम दङ दासिमबो पपुलार जानाया बाट इसिम जायाखै लाइक PUBG नि बायदि जाद्रायाखै so नाय it's similar with free fire and PUBG and it's similar but some difference are there PUBG आव difference दं free fire आव difference दं जि PUBG आव दं बे free fire आव गैया अबावबाया okay so PUBG आव नाय PUBG can play around 100 peoples 100 मानसिफोरा जइन जानानै गेलेनो हायो with squads okay आरो free fire नाय you can go with 100 but 50 people so थाङो so that's the major difference दायो मोनसे खोथायाव नाय आरो दायो इंडियंस फोरखौ ना बे यूथ इंडियंस यूथ फोरखौ माने फ्री फायर आ बांसिन आरो बांसिन एट्रेक्ट खालामगासिनो मानोबा खम एमबी जायो फिसा मबाइलाव गेले जायो फिसा मबाइल लाइक कीपैड नि खोथा बुङाखै एबा जिअ फोन नि खोथा बुङाखै बाट फिसा रेमाव ओके एबा 3GB रेम आनजा मायाव जा लाइक 3GB रेम आनजा बिनि अंडराव कैटेगरी स्लैम सन्दि लाइक बे खम रेमाव जालाङो एबा स्मूथ गेम प्ले होयो for that reason it's better in free fire is better but for some particular reasons like anti cheat some dayo last फैहांबाय anti cheat सा आं होनाखै like anti cheat गैया होननानै but PUBG आव anti cheat फैहांबाय दायो hacking आ एसे प्रब्लेम जालांगासिनो hacking खालामनो हाला hack खालामनो हाना like मर्डर गैला मर्डर थाबा माने एसे बारा हायाखै आरो मैप नि खोथा बुंनि now let's go to the map free fire नि map and PUBG नि map you know already जाय players बिसोर मिथिखासिगोन PUBG has better more maps than free fire PUBG now 4 maps don't I think now yeah it's 4 maps I do play PUBG by the way free fire bagi PUBG bagi in one phone I used to play this both because of one thing like sani like let's check it out binta kasan download kalmane nai deman like obe munche better hanmane okay so now same system safe zone be free fire bodong PUBG bodong safe zone okay but varieties map man tamala PUBG man better hantaba like map ni khatiaw hantaba there are wars बेखौ माने रियलिस्टिक मोनो जोङो माने रियल लाइफआव गावलायगासिनो बायदि मोनो बाट फ्री फायर को जों गेलेनो माबायदि मोनो नट लाइक रियलिस्टिक बाट प्लेइंग समथिं गेम लाइक दैट इज अबाउट लाइक GTA वाइस सिटी इफोरबायदि थायोना मोनसे गेम कार्टूनिस्टिक टाइप बेबायदि टाइप ओके बाट स्किन नि खोथा बुंनि स्किन सेम सिमिलर you can get variety of skins but one particular reason that is different from PUBG free fire आ बेनि like PUBG ना skins दं एबा but ability इफोर गैया ओके but in free fire मानबा ability मान गैया होमबा बेखौ realistic से बानायदों होमबा so realistic okay नों power मोनगोन जानो मोनाना so but in free fire realistic type नंद्राया but cartoon type बानायदों so you'll get abilities like shooting नि मोनगोन damage नि मोनगोन reload नि मोनगोन इफोर मोनो okay so आं बारा होनला बेखौ लानानै नोंसोर आर्गिउ खालामबाय थानाङा प्लिज मानबा आर्गिउ खालामना लाब गैया गेमनि थाखाय आर्गिउ खालामना मानबा नोंसोर बेसां नांलायगोन बेसां बेखौ पपुलार बानायगोन अर्निंग मा फैदों नोंसोर लस जागासिनो नोंसोर जेब्लानोखि आइडिया मोनाखै बोरै खामायनांगौ बेजों नोंसोर जेब्लानोखि आइडिया गैया नोंसिनिसो लस जागासिनो नोंसिनिसो डेटा इउज खालामगासिनो नोंसिनिसो माइनिं खालामगासिनो नोंसोर फैसा इफोर नङा होमबा स' नाय बेखौ नोंसोर लानानै आर्गिउ खालामनाङा ओके फर द युथ्स मानबा आं बे खोथाखौ एक्चुअलि नाय बे बर'फ्रा थिखांथाराखैमोन बे खोथाखौ लानानै जाय इउटिउबार्स आं नायदोंमोन आं बिराद इउटिउब नायदों बिनि बागै रायलायाखै होननानै बाट रावबो रायलायाखै स' आइ ब्रट दिस भिडिअ टुडे स' प्लिज peace and JWNG and chill and be happy always and thank you for all supporting me so much and free fire or PUBG players don't hate me buddy because ang रावखौबो defame खालामथाराखै एबा रावखौबो criticize खालामाखै बे गाज्रिसिन होननानै okay but there are difference I will not take it difference गैया होननानै बिराद difference दङ some difference are there बेवहाय नांलायनो लाब गैया okay so JWNG and love you all everybody for supporting me so much आरो I wish कि नोंसोर support खालामबाय थागोन होननानै आं लुबैयो आरो giveaway नि I'm so sorry यार actually giveaway end जाहैबाय आं actually community post आव होखादोंमोन कि like only till 5th July होननानै but next 5,000 subscriber I'll literally give 100 people's YouTube banner and channel art okay 100 people's होगोन so be ready for that आंखौ थाब थाबनो let's say 500k not 500 I think 5,000 subscriber ल' खालामना होदो 10 giveaways on I promise you everyone आरो बिराद मानसिफोरा आंखौ लाइक जायहा खालामजादों बिसोरो थेंक इउ होनदों कि लाइक आरो नाय इफ
जायहा पेंडिं दं दासिमबो अके दायो चेनेल बेनार मोनथ'वाखै लाइक 5 जुलाइनि सिगां सोरबा आंखौ टेक्स्ट खालामदों एबा इन्स्टाग्रामाव DM खालामदोंमोन दासिमबो बेनार मोनथ'वाखै प्लिज आइ विल से लाइक आंना वर्क प्रेसार दङ दासिमबो आइ विल मेक डोन्ट वारि आं बानायथारगोन सियरलि बाट आंना दायो वर्क प्रेसार दं मानोबा एसे ग्राफिक डिजाइनार हिसाबै माने प्रब्लेम थायो नङा होमबा आं एसे फाइबाराव मावनायनि खोथा स' अर्डार्स फैबाय थायो फर दैट रिजन आं हाथ'वाखै स' बाट आइ विल डु फर इउ गाइस डोन्ट वारि जास्ट वेटल' खालाम आरो मानोबा आरो जाय DM खालामदोंमोन प्लिज नोंसिनि चेनेलनि नाम बुं आरो मा स्टाइलाव लुबैयो बिसोरखौ बुंनांगौ अके मानोबा आं थांनानै रावखौबो चेक खालामबाय थानो हानाय नङा नङा होमबा नोंसिनि इउटुब चेनेल जेब्ला चेक खालामनानै माने आं नायबा एबा बुजिनो लुबैयो नङा होमबा कि लाइक मा लुबैया बेफोर थायो नङा होमबा फर दैट रिजन नों गावनि स्टाइलखौ खिथास्राबानो होबाय जाबाय लाइक नोंसिनो बोल्ड टाइप नांगौ एसे लिटिल बिट क्रिपि टाइप नांगौ एबा लिटिल बिट स्टाइलिश नांगौ बेफोर थायो नङा होमबा स' फर दैट रिजन आइ एम सेइं मानोबा दैट्स इम्पर्टेन्ट बिकज नोंनि चेनेलनि बागै एबा कन्टेन्टनि बागै मिथिथारनो गोसोबा आरो नाय प्लिज आइ एम सेइं दिस थिं लिसन कन्टेन्टखौ अनलि वान कन्टेन्ट बानायनानै थां मानोबा मिक्स आप खालामनाङा मानोबा बेनार बानायदोंबा कन्टेन्ट मिक्स बा आं मा लिरनोसो लुबैयो एबा मा लिरगोन आं बेयाव इदि मोनो माने स' या लव यू ऑल एन्ड जय बर' एन्ड जय